A.S.O.P.W.U आसाम स्टेट आउटसर्स वर्कार इउनियना साख्रि रेगुलार खालामनांगौनि दाबि लानानै दिनै आसाम नाङैनो APDCL साब डिभिजन मावख'नि लांगोनाफ्राव 12 घन्टानि धरना लादों। रेगुलार खालामना होगोन होनना दासिमबो खालामाखै होननानै दाबि खालामदों आरो पावार मिनिस्टार आरो आसामनि CM बिथांमोनखौ खनले लोगो हमनानै सावरायनाय जाबाय, नाथाय गैया दिनैसिमबो जेबो साख्रिनि मावफुंथाय। बिनिखायनो दिनै मावनायनिफ्राय जिरायनानै गोगोम खुद्रिसारदों आउटसर्स वर्कारफोरा। बिथांमोनहा फोरमायबावदों दि बे हाबाफारिनि गेजेरजोंबो सरकारा गनायाब्ला बिजली भवनखौ बेंखनगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों हुमखि होदों बिथांमोना। जिथुनिखि जोङो फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम जिथुनिखि जों स्ट्राइकनि हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया जोंनि जिथुनिखि आउटसर्स आनरेगुलार एमप्लय दं APDCL बेखौ जोङो रेगुलार खालामना होनायनि दाबियाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। साबेसे साख्रि मोनाखैमोन जेनेबा रेगुलार जायो? जोंनि अल आसामाव बुंनो थाङोब्ला जोंनि अल आसामाव 5,000नि 5,000 एबभ जोङो आउटसर्स दं। बिनि हिसाबाव जोंनि गफुरावनो 90नि एबभ दं। बे हिसाबाव जोङो जोंनि इउनियननिफ्राय जोङो पावार मिनिस्टार मेडामखौबो जोङो खननै गाहाम लोगो हमदोंमोन। बिनि अनगायैबो जेबो जायासै आरो जोङो जोंनि CM सारखौबो खनसे लोगो हमदोंमोन। लोगो हमदों माबाफोर बुंदोंमोन नामा बिथांमोना बुंदोंमोन मावबाय था, जोङो नोंसिनि साख्रिखौ जोङो लासैनो रेगुलार खालामना होगोन। खिन्थु दिनैसिम बोसोरसे बारलायबाय, दिनैसिम गभर्नमेन्टनिफ्राय बा जोंनि पावार डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो जोंखौ रेगुलार खालामनायनि थाखाय जेबो स्टेपखौनो लायासै बिसोरो। बिनि थाखायनो दिनै नैबे फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम स्ट्राइकनि हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ गनायाबा नोंथांमोना मा बेबस्था लानाय जागोन? बे हाबाफारिखौ गनायाबा जोङो नेक्स्ट जोंनि जिथुनिखि जों बिजुली भवन जोङो घेराव मोनसे हाबाफारि जों लागोन।